सोर सेंग्राखौ लोगो हमनाय नुखो दे आंखौ? मानसिफोरा गुदि बिजौ मोनथियालासिनो मानो बेबायदि डाइरेक्ट दायनिगिरि खालायो? मानो गोरोन्थिखौ सानना लायो? आंलाय सोर सेंग्राखौ लोगो हमगौ दे? बे गुथालखौ लोगो मोननायखायसो माथो होबाय। आं बेनिखायनो माथोखौनो होनो बायो मानसिफोरखौ। मानसिफोरा नुनायखौनो मानो नंगौ होननानै सानो? जेरैबायदि नुदों बे नङाबोथ' जानो हानाय ना? मानो बेबायदि मानसिफोरा हिंसा खालायोथाय? नंगौनि नङा बाथ्राफोरखौ साननानै नाया, जेबो साना, डाइरेक्ट मानसिखौ बेबायदि गाज्रि होननानै बुङो। आं बेनिखायनो मानसिफोरखौ माथोखौनो होनो नागिरा। मानसिफोरनि गोसोफोरा मानो इसेबां गाज्रि? आरो बे लागायना होफैग्राया सोर दे? सोर नुनानै आनैखौ खिन्थानानै होफैनांगौ दे? आं सोरजोंबा लामायाव रायज्लायबायानो दे आं सोरजोंबा माथोआनो होबाय। गामिनि मानसि, बे बाथ्राखौनो आरो जोंहानि न'आव खिन्थाफैनांगौ आरो। सोर गोसो गाज्रि मानसि बियो? इसेबां हिंसा खुरिया, इसेबां मेगन गोसा मानसि बियो बेबायदि लागायना होफैदों। बाथ्राया नंगौबा दा नों थारबाबो गोरोन्थिबाबो खुगानिफ्राय ओंखारनाय रावा खेबसे ओंखारनायनि उनाव बेखौ लाफिननो हाया। जाय मानसियानो बे बाथ्राखौ बुंदोंमोन बियो माबा फिरायफिनना लानो हागोन नामा? बे बाथ्राखौ बुंखांनाय बाथ्राफोरखौ, रावफोरखौ आं बुङाखै होननानै फिरायफिनना लानो हायो नामा? इसिबां गोसो गाज्रि हिंसा खुरिया मानसि बियो। नंनाय नङिनि आंनि बाथ्राखौ बेबायदि लागायफैदों। आंथ' आनैनि आखलखौ मिथिखागौ। दा मामाया फैब्लानो बियो लागायनानै होजोबगोन बाथ्राफोरखौ। बांद्राय बुङै खिन्थानानै होजोबगोन। मामायासो आंखौ गाज्रि सानसिगोन। वाव, बेसेबा टेस्टिखा सिखोन पक'राया। दहाय जानाय माबायाबो गोथावथारमोन, ललिप'पआबो। सिखोन पक'रायाबो गोथावना। आयौ बोरांखौ, आयै नै जोमरे, गोथाव सिखोन पक'रा जानोबा फै दङ जाजोबगोन आं। बेसेबा गोथावखा। साया एक्टिं खालायनानै फामसेबो जरासे मोनबाय। उदै बुंजासे सिखोन पक'रा ललिप'पबो जाबाय। आसोलसो। आयै मा जाखो? मा गाख्रावबाय दं? नै जाफै गोथाव सिखोन पक'रा, नङाबा जाजोबगोन आं। मा लाबोदों नों आखायाव? मा फामसु चिकेन पक'रा? अबाव मोनबोखो नोङो? आयै नों खोनासंबोला मिनिगोन। बे मोसौखौ थगायनानै बेफोरखौ लाबोजोबदों आं। मा मोसौ? सोर मोसौ? बारहुंखाहाय आयै, बारहुंखा। सोरथो मोसौ दंबावो आरो? वाव, गुड। मा होननानै थगायनाय बे मोसौखौ? बेफोरखौ पानसु लाबोजोंदि नोङो? दे आयै, जुगामिसो आङो, जुगामि। थानो हाला, चिकेन पक'राखौ जानोसै। वाव, बेदर गोनाङाथ' चिकेन पक'रा टेस्टिथार। मा होनो थगायनाय बे मोसौखौ? बुंलाय माबायदि मोनबोनाय बेफोरखौ? आरे आयै, सेंग्राफोरखौ फोथायनाया बेसेबा इजि आरो गोरलै। आं बेनि सिगाङाव जास्ट ओरैनो नख्लि ओरैनो एक्टिं खालामनानै देखायदोंमोन। आरो मेगन मोदै ओरैनो दिहुनफ्लाना देखायबाय। आंनि आइया बेसेबा बेमार गोग्लैनानै दङ होननानै दसे गाबबाय। बेनि उनावनो आंनो 500 थाखा दिहुनना हरदों। मोजां, बेबायदिनो खालायबाय था। बेनिफ्राय बेखौथ' लाबोबाय नोङो, होमब्ला बिनि न'आव दा माबायदि हाबनो? माबा प्लेनिं खालायदोंना खालायाखै? आरे आयै, खालायगोन र'। बे मोसौ बारहुंखाया आंनि जिआव एसे गोग्लैबावथों। आइ एम प्राउड अफ इउ माय गार्ल। येस मामा, नों आंखौ अरायबो प्राउड खालायगोन। जुगामि, आं जुगामि। थांनाय बिमा दै गिलाससो लाबो, बिराद मेंबाय। नोंबो सिख्लासो लोगो हमनानै फैदों, बेनिखायनो मेंदों? मा जाथो बाथ्रा बुङोलै नंखाय बांखायनो। स्कुलाव मिटिं दंमोन, बेनिखायनो गोबाव जाबाय दिनै जेबो मोनजायाखै। मेंनाय मोन्दों, दै गिलाससे लाबो। मा जानला मोनला बाथ्रा बुंबाय थायो? बैसोआवबो आरो बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो नामा? नङा, थारखौनो बुंदों आं। नोंबो बिदिनो खोमा। खोनासं, नोंनि बै सनानि रुपानि हिरा मुकुटा भागिनागा गन्थं जाबाय, जोंफोरनि गन्थं जाबाय। मा गन्थं जाबाय? मा जादों? मा जादोंसो? नै जोंफोर मोनथियाव बे बोरमा दोस्लायनो थांफ्लांना, माबा जि सुनानै थांफ्लांना, माबा दैमाफोराव माबाफोराव हाग्राबारिफोराव, नै नोंसोर सनानि भागिनागा सेंग्रासो लोगो हमबाय थायोनो। गामियाव बयबो मोनथिबाय, हाल्ला जाजोबदों, मोनथिबाय, खायसे जाजोबदों। सोरानिबा फिसाज्लाखौ लोगो हमबाय थायोनो हाग्राबारिफोराव। मा? सोर बुङा? सोर नुनाय? मा सोर नुनाय? नंखाय बुंदों बायदि मोनदों नामा? नै गामियाव बयबो मिथिजोब्बाय। दहाय दावदै लांनो फैनाय मानि हिन्जावफोरा बुंना गालांदों, मिथिबाय? नोंसोर थानाय सिख्लाखौ सेंग्रा लोगो हमबाय थानाय नुयो होननानै बुंदों माथो। ओरैनो बुंगोन नामा बेफोरखौ? ओरैनो बुंगोन। सोर नुनायनो? सोर नुनाय? मा सोर नुनायलै? मा सोर नुनाय बेलाय? नुदों आरो नुनायखायनोथ' बुंदों। आंखौसो थगायना बुंनाय बायदि मोनदों। थां सोंहै थां, गामियाव सोंहै थां।
दाबा सोर मा नोजोरजों नुखौ नुनाया गोरोन्थिबोथ' जानो हानाय नुनाय बायदि नङाबोथ' जानो हानाय ओइ नोम्फा खर'नि सैमा जाग्रासो नोङो थां गामियाव सोङै थां नङाबा सोङै थां आंखौसो बानायना बुंनाय बायदि मोनदों थाहाय बालनि गोदैबा था नोङानो गन्थं जाजाबाय था आरो गन्थंआ थांबाय मान सनमान थांजो मान सनमान जाजोबथोसै खोनासंलायथो मोजाङै खोनासंना ला नों जुदि थांनाय बाथ्राफोरखौ सोरनिबा जुदि खिन्थादों खोथाया खिन्थु गाज्रि जागोन मोनथिबा सोरनोबा जुदि नों गोरोन्थियाव भुलावबो जुदि फोरमायना लादों आंनि बाथ्रा बुंनानै सोरनिबा सिगाङाव जुदि नों सावरायदों खोथाया खिन्थु गाज्रि जाखागोन दै लैथो खिन्थाखाबाय आं दानो आंखौ जेबो फोरोंनायनि दरखार गैया आंखौ फोरोंनो दा फै मा मावोब्ला मोजां जायो मा खालामोब्ला गाज्रि जायो आं बेखौ मिन्थिगौ आंखौ दा फोरोंफै नङा खिन्थु माब्लाबा जुदि आं मोनथियो सोरनिबा खुगानिफ्राय आंनि बाथ्राफोरखौ जुदि माब्लाबा आं खोनायो मोनथिगा खिन्थु जि खालि खोनायो बे खालिनो हराव खावना लांफैगोन आं किडनेप खालामना लांफैगोन आं मोनथिखा खिन्थु खिन्थाखाबाय आं आरो मोनसे खोथा आरो जुदि गोसो दंखायो थौ दानो लाना थांगोन आं नोंखौ जेबो बुङैखाय नों आगोर मोनदों नामा सिमायाव थानानै बाथ्रा बुं मोनथिया जाना माला दा बुंसै आंखौ लाजिया नामा नोङो माबायदि मानसि नोंलाय हिनजाव गथ' थानानैनो मालाय सिख्लाफोरजों आंगोनो लाइन मारिनो नागिरो माइसे लाजिनो रोङि मानसि नोंलाय जेबो बुङैखाय लाइन मोनबाय थादों नामा नोङो ओइ बारा बाथ्रा दा बुंसैलै सिनायाखै नामा आं सोर सेकेन्डआवनो नै चुटकियावनो खोमाना दोननांगौ नोंखौ मिथिबाय बांद्राय गिदिर बाथ्रा दा बुंसै है बेफोर मानसिजों खुगा नांनाय जेबो लाब गैया थांसै आं गाज्रि मानसिफोरखौसो लोगो मोनलाबायो सकफोरावबो आयै अफिसाव थांनो ओंखारबाय नामा औ आबा दिनै थाबनो थांनो नागिरदों आं मिस्ट्रिफोर फैगोन ना जोंनि अफिसनि उनथिं मोनसे कम्पाउन्ड लुबोनो नागिरदों ए अफिसखौ बारायबावनो नागिरदों नामा आइ औ एसे बारायबावनो नागिरदों मानोमोन नोंबो थांनो अफिसाव क्लास गैया दिनै क्लास दं र' आयै मोनसे खोथा दंमोन मा खोथा फैसा नांगौ जालायबाय नङा फैसा नङा अफिसखौ दि बारायबावनो नागिरदों जेनेबा मानसि लाबावगोन आरो ने होनबा आयै औ मानसि गोदानथ' सोनांगोन 10 जनसो मानसि गोदान सोबावनांगोन नाथाय दानो जाथ'नाय नङा खामानिया मास मोनथामसो लागोन न'आ एसे माबाना न'खौ बानायनायाव एसे सम लागोन ना आरो एसे इन्टेरियर डिजाइनफोरबो खालायनांगोन एसे सम लागोन आयै जोंफोरनि अफिसाव खालि पस्ट दंना खालि पस्ट दंना गैयाथाय सानै सिख्ला रिजाइन होनो गोनां खोथा दंमोन र' होबायना होआखैथाय आंबो खबर लायाखै मेनेजारनाव सोंनाय जायाखै मानो नांगौ नोंलाय आयै आंनि सासे लोगोनो इमारजेन्सि मोनसे जब नांथारगौ जादोंमोन सोर लोगो नोंहालाय सोर लोगोनो इमारजेन्सि जब नांगौ जाखो नोंनि लोगोफोरालाय फरायजोबनायसो माथो औ फरायजोबनायानो गोदान लोगोसो आंनि प्लिज आयै मायबा मोनसे खालायथारदो बिसोरहा जानो गैथारा न'आव बेसेबा प्रब्लेम बिमायाबो बेमार जानानै दङ मोनसे माबोरैबा होनानैबाबो मायबा खालामनानैबाबो बिखौ सोंनानै होथारना आयै प्लिज दे नायगोन दे आं नायगोन उनाव खिन्थागोन आं दा रायज्लायनो सम गैला आंहा अके आयै होनबा आङो जागोन होननानै सानसिगोन जबखौ र' बेबायदि नङा मानसिखौ नायनांगोन ना मानसिखौ इन्टारभिउ लानांगोन बेसे क्वालिफिकेसन दङ बेहा ओरैनोथ' मोनसे अफिसाव सोनो हायाना दे होमबालाय ओइ सिखिरि आइयालाय मोनथिया आं आइखौ अबाव थांदों ओइ सिखिरि दहाय मा जादों मिथिबाय मा जानाय दहायले सकाव गांगुराखौ लोगो मोनदोंमोन आंखौ दम होदों मिथिबाय मा दम होदों नोंखौ बुन्दादानो बोरमा फान्थाया मा दं होने रावनोबो खिन्थानाङा आइनोबो खिन्थानाङा आबैनोबो खिन्थानाङा मिथिया दे आङो मा बुंनाय गांगुरिया बुंदों दाखालिनि बाथ्राफोरखौ नों जुदि सोरनिबा सिगाङाव बुंदों सोरनिबा खिन्थादोंबा आं जुदि माबोरैबा खोनायो नोंखौ बे खालिनो खोमाखागोन होनदों खोनाखालिनो नों गोमाखाबाय मोनथिखा होननानै आंखौ दम होदों बुन्दाया हिनजाव बुन्दाया लाजि गैया हिनजाव थाखानाय गथ' थाखानायानो माबायदि लाजि गैया दम होनो फैदों मानिबा दम बिनि दानो बिखौ दानो लागायना हैगोन हिनजावनो दख'ना पिटिक'टजों बुजा होगोन दानो बारा हिनजावफोरखौ लिंनानै दानो बुजा होगोन आं माबायदि आंखौसो उल्था दम होदों बेयासो खोनाबानो सोरनिबा सिगाङाव खिन्थाबानो सेसखा नोङो होननानै बायदि बुंदों बियो थौ बेबायदिसो बुंनो साहस मोनदा बियो थौ दानो खिन्थाहैगोन बिनि हिनजावनो नाङा बेबायदि खालाया बुंबाय आरो नोंखौसो बेबायदिलै आं जानाय मोनबा बिखौ बुजा होगौमोन आं नङा खेबसेखाय रेहाय होबाय आरो नेक्स्ट जुदि आरो माब्लाबा बेबायदि खालायबावो खारग'ला आरो बियो गिबिखाय जेबो माबायासै आरो आं माबायदि मानसि बाल बुन्दादा सैमा बुन्दादानो
फाक्कासिन जोनानैसो लुबैयो आं बेसो मानसिखौ नों जेरैबायदि रागा जोंदों आंबो रागा जोंदों आरो खेबसे थानो सोबानानै लुगैदोंमोन आं नाथाय जेनथेन आं आंनि गोसोखौ हमथाबाय आरो बाथ्राफोरा गिदिर जागोन ना नै एबारनिफ्राय बेखौ खाथि खालायाव नुब्ला इगनर खालायखा बियो जुदि नोंनि खाथियावबो थाङो खाथियावबो नुयो साइड जाखानो बेबायदि मानसिखौ जेबो गेरेन्टि गैयाथ' गोसोफोराव मा सानना लाबाय थायो मा खालायो मा मायो बिनि खाथियावनो थांनाङा नों हले बे बाथ्राखौ आबैनो दा खिन्थाथार दे आबैया बखि हैलाजोबगोन गामियाव खिन्थाया दे ओइ लावगि आबै सिख्रि दिनैथ' क्लासबो गैखाया कलेजबो गैखाया आसुग्रिफोरखौनो साफा खालायनोसै आं हानोसै आबै आसुग्रियानो माबा बायबाय थायो आं इसेबां गोलाव लानो नागिरो मालायफोरना मालाय जि साफा साफा मोजां मोजांखा आसुग्रिफोरा गोलाव गोलाव आंनिया मा एसे साइज गैथारा दुमफा दुमफानो खोनादोंना खोनायाखै बेलाय गथ'आलाय आबै अ मा माबा टेनसन जादों आसुग्रियानो दुमफा दुमफा साइज गैथारा नेल पलिस लाबाबो साइज नङा आसियानो दुमफा दुमफाथार हैना आबै नोंनि आसिखौ नायनि नोंसिनियानो साइज गैथारा दुमफा दुमफा नोंसिनिखौनो लादों आं साइज गैया बाइस गैयानो आसियानो मालायफोरनिया मालाय जि मोजां मोजांखा आंनिया साइज गैथारा मा बेलाय जाथोना आसि साइज नांगौ बेलाय दुमफा दुमफा सोर नायनो बेलाय आथिंनि आसिफोरखौलाय हे नायानो बुरिया मा होनो सेंग्राफ्रा आथिंनि आसिखौसो नायखायो साइज दंना गैया मानिबा बै अबाव दुमफे दुमफेखाय मोजाङानो माथो दुमफा दुमफा लुदुर लुदुरखौसो मोजां नुयो मोजाङानो माथो आरोलाय आसि मोजांखौलाय मानो नांगौ मानसिनि आखलखौसो नायनांगौ आखला मोजांबानो मोजां आरो नों जेबो मिथिया र' बेफोरखौ बादो बै न'नि बेराखौ लिरनांगौमोन न' लिरनो बासै आं बाबानो जागोन खामानिफोरखौ मोनसे मोनसे सोलोंना लाखायाबा देनांलाय हाबा जानालाय माथो मावहैगोन दानो सोलोंना लाखा गथ' नोङो बिखुनजोफोरजों रायजागोन आरो नों दा सिरि मोनबाय ना मोनाखै मिथिया नोंसिना रावनाबो दिनै स्कुल गैखाया कलेज गैखाया सासेयाबो नोंदायाबो खामानियाव थांखाया खोमा बे एसे हा गलायना होथोंसै थां गोबोरखिलाय थां गोबोरखि औ नों एसे गोबोरखि लाबोनानै दोनफै नोंदाया मालाय गलायनानै दोनगोन आरो लैथोखौ हा लाबोनो हो एसे र' आं आसुग्रिखौ हाथारनि नोंदाया फोजाहैथां है आं फोजाया नों फोजाहैथां आं गोबोरखिखौ लायनि र' होमबालाय आं फोजाहैनि मा खबर जादों नोंसिनि गोबोरखिखौ लांनो फैदों र' आङो बुरजा माने खिना दोनखादों माथो बिसोरलाय बुरजा होखागोन र' दिनै न' लिरनायाव साला मोजां जाखायो गोबोरखि बुरजा होब्लाथाय गोबोरखिखौ बुरजा होनो मोनखानांगौ न'फोरा गावखाया मोजाङै थाखायो मालाय हाया एबारना मोजां नङालै आगै मोजां नङा आं आइथाल हाबायदि मोनदोंमोन माथो बारा मोजां नङा दै नांबावगौ नामा आदा ने जागोन बेखिनियानो बाल्थिंसे लाबोना दोनफै आं नांगौबा लागोन दे र' होमबालाय आं लायनि हाया मोजां जाबोलाथाय लिरनोबो मोजां जायो औ हा मोजांखौनो मोनलाना आइथाल हादों लिरनो मोननायब्लालाय मालाय गोबोरखि बुरजा होननानै गुफुर जागौमोन र'